खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो रेशन कार्डनि मोनसे आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। नोंथांमोना रेशन कार्ड थायोब्ला नोंथांमोना 20,000 फैसा मोनगोन, बेबायदि गोबाङानो आपडेट लाबोदों दे लोगोफोर। दा बे 20,000 फैसाखौ सोर बायदिया मोनगोन बेखौ आं नोंथांमोननो डिटेल्स बाय डिटेल्स आं नोंथांमोननो फोरमायलांगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना अननानै भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो। दा गिबियावनो नोंथांमोना बे 20,000 फैसाखौ सोर बायदिनि न'खराव मोननो हागोन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायलांनोसै आरोना लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोननो आं डिटेल्सआव फोरमायग्रोनोसै। बेवहाय बेनिफिट्स दङ ना, रेशन कार्डनि बेनिफिट्स दङ, नैबे बेनिफिट्सआव थुनानै नोंथांमोननो आङो खोन्थाहरनोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना 20,000 फैसाखौ सोरबायदिया मोननो हागोन, नै बेवहाय बिथांमोना लिरनानै होखादों नोंथांमोना 20,000 फैसा मोननो हागोन होननानै। बेवहाय रेशन कार्ड हल्डारा आरोना लोगोफोर, हाउस हल्डारा। बेनिफ्राय बे 20,000 फैसाखौ नोंथांमोना सोरबायदिया मोननो हागोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाखानोसै। जायनि न'खराव दुखिया न'खर दै बिथांमोनासो माने मोननो हागोन आरोना लोगोफोर, बे रेशन कार्ड थायोब्ला 20,000 फैसाखौ। बेनिफ्राय बेयाव नोंथांमोनहा माबायदि जानो नांगोन, माबायदि क्राइटेरिया नांगोन बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायखानोसै दि बे 20,000 फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोना नैबे एलिजिबिलिटियाव थुनानै आं नोंथांमोननो दिन्थिनोसै। गिबियावनो नोंथांमोना भारतनि मा जानो नांगोन, सिटिजेनशिप जानो नांथारगोन दे लोगोफोर। नोंथांमोना भारतनि नोगोरारि जाथारनांगोन, अब्लासो नोंथाङा बे 20,000 फैसाखौ रेशन कार्डआव नोंथांमोना मोननो हागोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय रेशन कार्ड थायोब्ला, बेनिफ्राय नोंथांनि जि न'खरा दुखिया न'खर जानो नांगोन आरो बे दुखिया न'खराव नोंथांमोना BPL कार्ड थानो हानाय जानांगोन दे लोगोफोर। BPL कार्ड थाब्लासो नोंथांमोना मोननो हागोन, नङाब्ला मोननो हानाय नङा। आरो 3 नाम्बाराव दं लोगोफोर, जाय बिथांहा न'खराव खामायग्रा दे लोगोफोर, बा जाय बिथांमोननि न'खराव माने हेड फेमिलियानो जुदि खामायग्राया जुदि थैयोब्लासो दे लोगोफोर नोंथांमोना बे 20,000 फैसाखौ मोननो हागोन। नङाब्ला नोंथांमोना बे 20,000 फैसाखौ ओरैनो मोनगोन बेखौ साननो नाङा। नोंथांमोननि न'खराव जुदि जायफोर गारजेन, बे गारजेना जुदि हरखाब जुदि थैनानै थाङोब्लासो नोंथांमोना बे 20,000 फैसाखौ मोननो हागोन दे लोगोफोर, नङाब्ला नोंथांमोना मोननो हानाय नङा। बेनिफ्राय जाय बिथाङा बा जाय गारजेना हथात थैनानै थांबाय, बिथाङा खामायग्रा न'खराव माने गारजेना थैनानै थांबाय, बिथांनि बैसोआ 18निफ्राय 60 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन, अब्लासो नोंथांमोना बे 20,000 फैसाखौ माने मोननो हागोन आरोना लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय, नङाब्ला नोंथांमोना बेवहाय मोननो हानाय नङा। आरो जाय 5 नाम्बाराव होदों नै, आरो जाय एप्लिकेसन खालामगिरि बा जाय बिथाङा आर'ज गाबगिरि, बिथाङा सेकेन्ड फेमिलि जानो नांगोन। अर्थात मानि बेयो मा जानो नांगोन, मानि जाय खामायग्राया नोंथांमोननि न'खराव गारजेना थैदोंब्ला बैयाव जाय एप्लिकेसन खालामदों बा जाय आर'ज गाबदों बियो थारमानि सेकेन्डआव थानो नांगोन आरोना, बे न'खर सालायनायाव बे सेकेन्डआव थानो नांगोन, बेबायदि जाथारनाय जानो नांगोन। अब्लासो नोंथांमोना बे 20,000 फैसाखौ मोननो हागोन दे लोगोफोर, नङाब्ला नोंथांमोना बे फैसाखौ मोननो हानाय नङा लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोना आरो खनसे फारि खोन्थाहरबावनोसै। नोंथांमोना इण्डियानि सिटिजेनशिप जानांगोन, बेनिफ्राय BPL कार्डआथ' थाथारनांगोन, BPL कार्ड गैयाब्ला नोंथांमोना मोनखानाय नङा। बेनिफ्राय जुदि नोंथांमोननि न'खराव गारजेना रुंसारि जायोब्लासो बे फैसाखौ मोनगोन दै। जायनि न'खराव मानि खामायग्राया हरखाब रुंसारि जाबाय आरोना गारजेना, अब्लासो बियो माने मोनगोन। बेनिफ्राय बे गारजेना 18निफ्राय 60 इयार्सनि गेजेराव जानो नांगोन आरोना बैसोआ। बेनिफ्राय जाय बिथाङा आर'ज गाबगोन, बे आर'ज गाबग्राया बिनि सेकेन्ड फेमिलि बेंगिरि जानो नांगोन आरोना, अब्लासो नोंथांमोना बे 20,000 फैसाखौ मोननो हागोन दे लोगोफोर। नोंथांमोना बे 20,000 फैसाखौ ओरैनो मोनगोन बेखौ नोंथांमोना साननो नाङा, बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। जुदि सोरबाफोर बेफोरबायदि जादोंब्ला, नोंथांमोननि न'खराव जुदि रेशन कार्ड दंब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरोना लोगोफोर। जुदि नोंथांमोननि न'खराव बेबायदि जेबो प्रब्लेम गैयाबा, नोंथांमोनहा जेरै दं एरैनो दंब्लाथाय, नोंथांमोना माने जेबो जाथ'वाखैब्ला, खामायग्राया जेबो जाथ'वाखैब्ला नोंथांमोना बे आसनियाव बा बे स्किमाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो नाङा आरोना लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। बेनिफ्राय बिनि एप्लिकेसन प्रसेसखौ आं नोंथांमोननो दिन्थिनि। बेनि एप्लिकेसन प्रसेसखौ नोंथांमोना नै बेवहाय नुखागोन। नै नोंथांमोना बेखौ जानला मेनला मानि एप्लाइ खालामनो हानाय नङा दे लोगोफोर। नोंथांमोना बेखौ मानि CSC सेन्टाराव थांनानैसो नोंथांमोना खौरां लाहैनांगोन आरोना लोगोफोर, बिनि एप्लाइ प्रसेसखौ। बेनिफ्राय सोरबाफोर जुदि बेबायदि प्रब्लेमाव गोलैनानै दङब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय आरो। बेनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांगोन, डकुमेन्ट्सखौ खोन्थानि आं नोंथांमोननो। नै बेवहाय होखाबाय, नै बिथांमोना डेथ सार्टिफिकेट नांथारगोन आरोना, नोंथांमोननि डेथ सार्टिफिकेट नांथारगोन, जाय बिथाङा माने हरखाब थैनानै थांबाय बिनि।
बेनिफ्राय प्रुफ हिसाबै नोंथांमोना आइडेन्टि नांगोन, जायखिया माबा मोनसे प्रुफ नांगोन आरो बेनि। ओमफ्राय एड्रेस प्रुफखौथ' नांखागोन, ओमफ्राय BPL कार्ड नांगोन, बेनिफ्राय फेमिलिनि मेम्बार आइडि नांगोन। माने फेमिलिनि मेम्बार आइडि माने बे रेशन कार्डआव थायो दे लोगोफोर, नोंथांमोना बेवहाय मोनगोन आरो ना फेमिलिनि आइडि नाम्बारखौ। दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन आरो ना लोगोफोर। बेखिनि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोननो नांथारगोन दे लोगोफोर, नङाब्ला नोंथांमोना मोननाय नङा। बेनिफ्राय नै बेवहायबो एखेयानो जागोन, नोंथांमोननि डकुमेन्ट्स रिलेटेड टु दा फेमिलि मेम्बार अफ प्रभाइड एसिस्टेन्ट, माने जाय बिथाङा माने सिगां फेमिलि खामायगिरिया थैनायनि उनाव सेकेन्ड फेमिलि माने न'खर बेंगिरि जादोंमोन दै, बिथांनियाबो बेबायदि एखे माने प्रुफखौनो नांगोन आरो लोगोफोर। बे प्रुफ टु आइडेन्टि बेयाव मात्र थैनायनिल'सो गैया जाहैसिगोन दै लोगोफोर, डेथ सार्टिफिकेटआल' होनो नांला। बेनिफ्राय प्रुफ एड्रेस नांगोन, बेनिफ्राय प्रुफ अफ एज नांगोन, फेमिलि आइडि मेम्बार बे एखेयानो जागोन, आधार कार्ड नांगोन, पासपर्ट फट' साइज, बेना बेखिनिखौ नांगोन आरो ना लोगोफोर। बे सेकेन्ड फेमिलिनि माने जाय सिगाङाव थैबाय न'खर बेंग्राया, बिनि उनाव जाय उनाव न'खर बेंग्रा जाफिनदों बिथांनिखौ आरो ना आर'ज गाबगिरिया बियो जुदि जायोब्लाथाय बिथांनि डकुमेन्ट्सखौ बेखिनिखौ नांगोन आरो ना लोगोफोर। आं बेखौ फोरमायहरखाबाय। बेनिफ्राय थैनायनि बिगुमानि जाय न'खर बेंगिरिमोन बेनिखौथ' नै बेखिनि डकुमेन्ट्सखौ नांथारगोन आरो ना लोगोफोर। दा नोंथांमोना मिथिनो हाबाय 20,000 फैसाखौ माबोरैहाय मोनो रेशन कार्ड थाब्लानो। नोंथांमोना साननो हागौ रेशन कार्ड थाब्लानो 20,000 फैसाखौ ओरैनो मोनगोन नामा, बेखौ नोंथांमोना साननो नाङा। रेशन कार्ड थाब्लाबो नोंथांमोना माखासे क्राइटेरिया दं, आं जेरै फोरमायदों बेफोरबायदि क्राइटेरियाजों गोरोबनांगोन। क्राइटेरियाजों गोरोबोब्लासो नोंथांमोना बे 20,000 फैसाखौ मोननो हागोन दे लोगोफोर, नङाब्ला नोंथांमोना 20,000 फैसाखौ ओरैनो मोनगोन बेखौ नोंथांमोना साननो नाङा आरो ना लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोना जुदि बेफोर क्राइटेरियाजों गोरोबोब्ला आरो नोंथांमोननि न'खराव बेफोरबायदि जुदि घटनाया हरखाब जादोंब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरो गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोना 20,000 फैसाखौ बेनिफिट्स लानो हागोन आरो ना लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायनानै दिनैनि सुंद' आपडेटखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, थेंक इउ।